Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ आंनि लिपस्टिक कालेक्शननि बागै जागोन आंनाव बारा एसेबां लिपस्टिक गैया बाट आंनि थाखाय इनाफ आरोना जेनेबा आंनो जाखिनि कालार्सफोर नांगौ बेखिनि कालार्सआ दङ आंनियाव ओमफ्राय अभार एक्सपेन्सिभ नङा बा एसे खम दामिनिबो दङ आरो एसे एक्सपेन्सिभनिबो दङ स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायबाय थादो ओमफ्राय आं बेखौ एप्लाइ खालामनानै देखायगोन आंनाव मा कालारनि कालेक्शन दङ लिपस्टिकनि स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै बेनि सिगाङाव आंनि लिपस्टिकफोरखौ देखायनोसै आं जा एसे दङ ना स' टु द भिडिअखौ स्टार्ट खालामसै फार्स्टआवनो आं बे हुदा बिउटिनि लिपस्टिकखौ एप्लाइ खालामगोन दाख्लै आंनि प्रिभियास भिडिअ आं एप्लाइ खालामनानै देखायखादोंमोन माबायदि निउड कालारनि अब्लाबो आं दिनै आरोबाव खेबसे देखायबावनोसै ओमफ्राय नै दायो नैबे नामखौ नायनो हाखागोन ओमफ्राय बे रेड लिपस्टिकखौ आं लागायनोसै नैबेनि हेल्पजों लागायनोसै आङो बे जाहैबाय मेट दहायनिया लिकुइडमोन ओमफ्राय दा नैबे जाहैबाय पिंक लाइन होननाय पिंक कालार बेबो स्टिकी ओमफ्राय बेखौ फोनसै आङो पिंक मोजां ना आं बिराद मोजां मोनो बे लिपस्टिकखौ स्टिकी आरोना गुस्थिबो गावा बरिया ओमफ्राय दायो आं इउज खालामगोन नैबे मा नाम मोनथाय भाइब्रेन्ट भायलेट कालार्स मेबलिननि नैबेयो मेबलिन निउयर्कनि नैबे कालारनि नायनोसै माबायदि जायोना दाख्लैनि भिडिअ चेलेन्जेस भिडिअ सानद्रि विथ दाला सानद्रि भिएस दाला बे भिडिअ लादोंमोन आं गानो नामा लिपस्टिकखौ सरि बी पॉजिटिव हो गया नेगेटिव मानना वड्डा हमारा ओरैबायदि सफ्ट ओरैबायदि मोजां बे लिपस्टिकआ ओमफ्राय स्मेलाबो माबा बै फ्रुइट्सफोरनि स्मेला बिदि फैयो आरोना बहुत मोजां आंसो मिथिसिगौ आरोना जेनेबा लिपस्टिक लागायनानै नोंथांमोनाथ' नेक्स्टनिफ्राय नेक्स्ट नुगासिनो बाट आं हुगारनायाव बेसे खस्थ' जादों बाट आंनियाव मोनसे बुस्थु दङ बिराद मोजां बेयो जनसन्स बेबिनि स्किन केयार वेब्स नै गथ' उन्दैनि बै बेलेग मोनसे वेब्सबो दङ आंनियाव होमबाबो आं बेखौसो इउज खालामनो मोजां मोनो बे बांसिन माने कारासिन आरोना ओमफ्राय नै दायो नायकानिखौ एप्लाइ खालामनायनो आङो कालारा नै बेबायदि जागोन नायबानो जाबाय बोरै स्टिकी आरोना गोजायानो दहायनि बायदिनो बाट इयो स्टिकी दहायनिया जाबाय मेटमोन आरोना एसे नांलादों नोंनियाव एसे थाब फुननो गोनां जादोंथ' दा नेक्स्टआव नायनोसै मा कालार फुननाय जायो ओमफ्राय दा नेक्स्टआव फैबाय नेकेडनि नैबे
18 set number 18 ओमफ्राय बेखौ फोननोसै आङो दायो बे बिराद सिम्पल टाइप बेखौ मालाबा लिपस्टिक माने इदि कालारिं फोननो गोसो गैयाबा गुस्टि कालार आरोना मोजां ना आंनियाथ' फट' उथिनायनि पस्ट मोनसेल' मिनिनायानोसै मिथिला मानोना आं बिराद मोजां मोनो बे कालारखौ नेक्स्ट लिपस्टिकआ जाबाय D1 बे जाहैबाय अरिफ्लेमनि कालारा नैबेबायदि एप्लाइ खालामनानै देखायनोसै आङो नेक्स्टआ जाबाय नैबे मेट मिनि नेक्स्ट लिपस्टिकआ जाहैबाय ADS Proनि नैबेयो मेरुन कालारनि नैबेखौ फोननानै देखायनोसै आं दायो मेरुन कालारखौ बिराद मोजां मोनखायो आङो खानायाव दिस्टार्ब एसे थाब थाब फोनदोंना आङो बेखायनो बारा पारफेक्टबो जाया जानो हागौ आंनि फोननाया बाट स्टिल आं ट्राइ खालामदों नोंथांमोनजों शेयार खालामदों मा होनो आं बे कालारखौ मानि थाखाय मोजां मोनो मिथियो बे कालारखौ फोनबाथाय एसे हाथाइखौ गुफुर नुयो माने गय जायै जायै एसे हाथाइखौ गुफुर नुयो आरोना बेखायनो बिराद मोजां मोनो आं मेरुन कालारखौ मोजां नंगौना नुनानै नों मोजां ना मोजांथ' मोजां होनना बुं दायो आं इउज खालामगोन मेट मिनि अरेन्ज कालार लेट्स सी So दायो ADS Proनि नैबेबायदि पिंक कालारखौ इउज खालामगोन आं So दायो आङो बे मेटनिनो बे 17 number set बेखौ फोनाखैयानो आं प्लास्टिकखौनो बरनाखै बेखौ नायनोसै नै कालारा बोरै नायनाय बोरैबा माबा कालार बायदि फनसो फैना होबाय थिखोथारालै आं बरिया खाना कालारा फोनि बायदि नुयोना लिपस्टिक फोरनि बायदि नुदोंना बरियाना कालारा नै बरियाना लिपस्टिक फोरनि बायदि नुयो आरो दा बे हुदा बिउटिनि बेखौ फोननानै आं बे एसे पिंक टाइप बेबायदि कालारखौ बांसिन मोजां मोनो माने आं एसे न्यूड टाइप एसे न्यूड पिंक टाइप आरोना नै बे कालार आरोना ओमफ्राय बेनि उनावहाय आरो हुदा बिउटिनिनो नैबे कालाराबो सेमानो जाखागोन आं बेखौ दिन्थिला मोनसे कालार आं मेभलिननि नैबे पिंक डार्क पिंकखौ देखायनो नागिरदों आरोना बेखौ ओमफ्राय नायनोसै र' आं बेनि सायावनो फोननोसै आं हुगारनो बासिबाय बेनि स्मेला ओरैबायदि गोथावना जागोन बायदि मोनो आं जा दै लोंबाबो जाफ्लांलायलायगोन बिराद मोजां आं बेनि सायाव फोनना आं हुगारनो बाबाय आं 10 बारनि बारासो हुगारबाय दाना नै डिपिं आरो नायो
नै बिदि दायो आङो अरिफ्लेमनि D1 निखौ नैबे बेसे नाम्बार सेटमोन लाइक बियो लिप स्पानि आरोना लिप स्पा लिप बाम बिदिनि बेबायदि टाइपनि आरोना बे लिपस्टिकआ नै बिदि कालारनि सिम्पल इयो माबा बायदि लिप बाम बायदि आरोना लिप बाम बिदिल' आरोना कालारिं जाया एसे पिंक टाइप जायो आरोना बिदि दा लास्टलि आं बारा एसेबां खालामबाय थाला नङाबा बिराद गोबाव जालांगोन भिडिअआ बाराद्राय गोलाव जागोन नायै बालायलायगोन सब लिपस्टिकनि रिभिउ होबा एक्चुअलि रिभिउ नङा बियो आं जास्ट कालारखौल' फोननानै देखायदों गासिबो क्वालिटियानो मोजां गावबागाव सायावसो आरोना गावबागाव लिपस्टिक आरो आंनि गुस्थियाव आं जेब्ला लिपस्टिक फोनो आं जिखुनु ब्रेन्डनि बा नन ब्रेन्ड लिपस्टिक फोनबाबो आंनि गुस्थियाव माने थाबनो गाज्रि जाखाया आरोना बेखौ आं बिराद मोजां मोनो बेखायनो थाबनो गाज्रि जाया माने बिराद गोबाव थायो आरो आं नुयो जेनेबा आंनि लोगोफोरनिखौ एसे थाबनो बोरैबा लद्रा खायो गुस्थियाव बा बोरैबा दै लोंनाय मानायावनो थांजोबो बाट आंनिया दै लोंबाबो ओंखाम जाबाबो थाङा लिपस्टिकआ बेनो थायो स्टिकिबाबो मेटबाबो लास्टलि आं नैबेखौ फोननानै देखायनोसै बेखौ एसे वाइप खालामना लानोसै आङो एसे हुगारनानै लानोसै र' नङाबा बेनि कालारा नांगोन दा लास्टलि नैबे गोसोम कालारखौ फोननोसै आङो मेरुन कालार बायदियानो जायो मेरुन कालारबाबो दहाय फोनखांबायमोन आं मेरुन कालारखौ किन्तु दहायनि मेरुन कालारफोरनिया मेटमोन बाट इयो स्टिकी बिराद मोजां बेबो पिंक लाइननिया बारा एसेबां दाम नङा एफर्डेबल गोजा आरोना दामफोरा प्राइसफोरा माबायदि नुखायो मोजां ना स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव आंखौ जनायदो नङा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जेनेबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो बबे कालारखौ साबसिन नुखो आरो सरि आं गासिबो लिपस्टिकखौ फोननानै देखायनो हानाय नङा मानो होनोबा अभार गोलावद्राय जागोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल थेंक इउ स' माच आरो थाबैनो 100K साबस्क्राइब जाथों बेखौ आंबो विश खालामो आरो नोंथांमोनाबो विश खालाम अननानै स' बाय स्टे सेफ बी पजिटिभ गाइस बे दाला मोखां गेमस्रिनि भिडिअआ दानो जोबाखै नायलाय जिफोरा बोरै जाखो वाइप्सफ्रा इमान बेलेग लिपस्टिक आं सोलायबाय थाबाय बाट आं फुगारनायखौ देखायाखैमोन फुगारनायखौ देखायनोबाथ' 1 आवारबाबो भिडिअ जोबनाय नङामोन इमान स्ट्रागल खालामनो गोनां जायो स्ट्रागलखौनो बुंनांसिगोन बेखौ इमान इदि फुगारलाय आरो फोननानै देखायलायदो आरो क्लोज लालायदो भिडिअखौ आयौ इजि नङा बेफोर खामानिया मिथिबायना बेखायनो आंखौ रायखुमानो नाङा आंखौ गाज्रि कमेन्ट खालामनाङा मिथिबायना आंखौ गाज्रि कमेन्ट खालामनानै नोंसोर खनसा बेसेबां गिदिर मानसि जानो हानोलै बी पजिटिभ पाप नांगोनबो नेक्स्ट समाव अमा बेदर मोनजानाय नङा